लोगोफोर आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थानो आखायाव लादों लेसन प्लान एबा फरा बिथांखि। लेसन प्लानखौ जों माबोरैहाय लिरनाय जायो बेनि सोमोन्दै आं खिन्थानो आखायाव लादों। बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा लेसन प्लाननि गोनांथि जादों बिथांमोनहा भिडिअखौ नायनानै लानो हागोन आरो आं सानो 80% बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा लेसन प्लान हाबाखौ मावफुंनानै लानो हानायनि मोन्थायखौ मोनगोन एबा मावफुंलानो हागोन। दा बे बिथिङै गिबियाव आं खिन्थानो सानदों नैबे लेसन प्लानखौ लिरनायनि थाखाय जोंहा गाहायै मोनबा आदब नांगौ जायो। बे मोनबा आदबफोरनि गेजेराव गिबियावनो थागोन नोंथांनि प्रफाइल, बेजों लोगोसे नोंथांनि फरा फोरोंनो लानायनि थांखि। बे मोनसे नोंनि आयदा जानानै थागोन। बेनि उनाव नैथि आयदाया जानानै फैगोन लाहार फाहार खालामनाय एबा प्रिपेरेसन, बे मोनसे जागोन। बेनिफ्राय थामथियाव फैगोन बिलायनाय एबा प्रेजेन्टेसन। बेनि उनाव ब्रैथियाव फैगोन जोंहा फोजोबनाय एबा क्लजार। बे मोनब्रै आयदाखौ लानानै जोङो लेसन प्लानखौ जों लिरनो गोनां जायो। दा बेनिनो गिबि नोंथांनि प्रफाइल एबा नोंथाङा फरा फोरोंनो लानायनि थांखि, बे बिलाइनि थाखाय जोङो नैबेबादि खथा बोनानै लानांगोन। बेनिनो गिबियाव जों लिरनांगोन आयदा से नाम्बाराव। बेनिनो आगसिथिं गोजौथाराव जों लिरनांगोन आयदाया जाहैबाय नोंथाङा जाय आयदानि सायाव लेसन प्लानखौ लिरगोन बेखौ लिरनांगोन। आं दा बेयाव समाज बिगियान एबा ससियेल साइन्सखौ लानानै आं बेवहाय लिरनो आखायाव लादों, बेनिखायनो बाहाय समाज बिगियान लिरनाय जादों। बेनि उनावहाय नैथियाव फैगोन नोंथांनि समाज बिगियान बिजाबनि मुं। दा बाहाय नोंथाङा माबे थाखोनि बिजाबखौ लागोन बिथांनि बिजाबनि मुंखौ लिरनांगोन। दा बाहाय आं लिरदों समाज बिगियान नैथि बाहागो एबा थाखो 9नि फरा बिजाब, बेखौ लानाय जादों। दानिया बेनि उनाव बे फरा बिजाबनि नोंथाङा बबे चेप्टार एबा बिजाबनि बबे फराखौ लेसन प्लेनिं बानायगोन बेनि मुंखौ बाहाय नोंथाङा लिरनानै लानो नांगोन। बे जाहैबाय आं लानाया जाहैबाय थाखो 9नि बुहुम बिखुङाव सम साननाय, बे फरानि मुं। बे फरानि मुंनि सिङावनो दानिया मोनसे खोथाया जाहैबाय नोंथाङा 45 मिनिटनि गेजेराव थाखोखौ लानायाव एबा 45 मिनिट समाव बबेबा मोनसे चेप्टारखौ जों खेबसेयैनो बुजायनानै फोजोबनो हाया। बेबायदि जायोब्ला अब्ला फरानि गोनां आयदा एबा नोंथाङा माबे आयदासिम खोन्दोसिम एबा साब टाइटेलसिम फराखौ लादों बे साब टाइटेलखौ नोंथाङा होनो नांगोन। बे हिसाबै आङो नैबे बुहुम बिखुङाव सम साननाय फराखौ खेबसेयैनो लाजोबनो हायाखै, मानो होनबा 45 मिनिट समा जोबोद एसेल'। बेनिखायनो बे बिजाबनिनो बे चेप्टारनिनो साब टाइटेल नैबे मोननै, बेखौ आं फोरोंनाय जादों आरो बेखौ लानानैनो लेसन प्लेनिं बानायनाय जादों। बे जाहैबाय अक्क'बान आरो अक्क' हांखो, बे मोनसे। बेनि उनावहाय दङ द्राघिमा फान आरो द्राघिमा हांखो। दा ओंखायनो आं बेखौ लिरनानै लानाय जादों। बेनि उनाव दङ 4 नाम्बाराव फरा नं, नोंथांनि बुजायनो लानाय चेप्टारा बेसेबां नम्बर बेखौ नोंथाङा बाहाय होनो नांगोन। आंनिया 1मोन, ओंखायनो आं 1 होदों। बेनिफ्राय थाखो 5 नाम्बाराव नोंथाङा मा थाखोनिफ्राय बे आयदाखौ लादों बेखौ लिरनो नांगोन। आं थाखो 9निखौ लादों नालाय 9 लाबाय। ओरै फारसेथिं आगदाथिंजाय नोंथांनि प्रफाइलनि गुबै, जेरै फोरोंगिरिनि मुं दं, अब्ला बेयाव नोंथाङा नोंथांनि मुंखौ लिरनानै लानो नांगोन। बेनिफ्राय फारि नङा जाहैबाय नोंथाङा DLED लादोंबा DLED थाखोनि फारि नं, BEd लादोंबा BEdनि फारि नं। फरायसालिनि मुं, नोंथाङा DLED लादों जानांगौ, अब्ला नोंथांनि फरायसालिया माबे बेखौ लिरनानै लानो नांगोन। फरायसानि नुजाथिनाय अनजिमा, नोंथाङा थाखो 9निखौ लादोंबा एबा गुबुन जायखिजाया थाखोनि जाया मानो बे थाखोआव बेसेबां फरायसाफोर नुजाथिदों बेनि साखौ लिरनानै लानो नांगोन। बेनि उनाव दङ
समा जाहैबाय पिरियड, बबे समखिनियाव नोंथाङा लादों बे समखिनिखौ लिरनानै लाब्लानो जाबाय। बेनि उनाव अक्ट', अक्ट'आ माब्लामोन बेखौ लिरबानो जाबाय। बेनि उनाव दङ गाहायनि खथायाव सरासनस्रा थांखिफोर होनाय दङ। बे सरासनस्रा थांखिफोरनि गेजेरावहाय नोंथाङा फोरोंनो लानाय आयदा, बे आयदाया नोंथाङा मा थांखिखौ लानानै गथ'फोरखौ फोरोंनो आखायाव लादों बेखौ लिरनो नांगोन फारि फारियै। बेबायदियै जोंहा गाहायाव दङ गिबियावनो गियान। बे फरानि गेजेरजों नोंथाङा मा गियान होनो हागोन बेखौ नोंथाङा लिरनो नांगोन। आं दा बे आंनि लानाय आयदानि सायाव सोनारनानै आंहा गियान होनो आखायाव लादों अक्क'फान, अक्क' हांखो, द्राघिमाफान, द्राघिमा हांखोफोरनि सोमोन्दै गियान मोननाय। ओंखायनो आं बेबायदि लिरदों। बेनि उनाव 2 नाम्बाराव दङ बुजिनाय। बे फरानि गेजेरजों नोंथाङा मा बुजिहोनो आखायाव लादों बेखौ नोंथाङा लिरनांगोन। आंनिया बाहाय दङ अक्क'फान, अक्क' हांखो, द्राघिमाफान, द्राघिमा हांखोनि थाथाय आरो आखुथायखौ बुजिमोनहोनाय। दानिया 3 नाम्बाराव दं बाहायनाय। नोंथांनि बे फराखौ लानानै गथ'आ माबा मोनसे आरजिना लानो हागोन नामा बेखौ नोंथाङा बाहाय लिरनो नांगोन। दा बे हिसाबै आंनिया दङ फरायाव फोरमायनाय बायदि अक्क'फान, द्राघिमाफानफोरखौ गियान मोननायजों बेफोरनि हाबाखौ बुजि मोननाय, बेफोरनि हेफाजाबै मान सावगारि नायनो हाहोनाय, बेखौ आं लिरदों। बेनि उनाव 4 नाम्बाराव दङ सोलो। सोलोआ जाहैबाय नोंथांनि फराजों गथ'फोरा माबा मोनसे सोलो लानो हागोन नामा बेखौ बाहाय लिरनो नांगोन। जेरै आं लिरदों फरायसाफोरखौ अक्क'फान आरो द्राघिमाफाननि हेफाजाबै मान सावगारि सम दिहुननो हाहोनाय। बे आंनि मोनसे सोलो। ओंखायनो आं बे थांखिखौ लानानैनो बे आयदाखौ सायख'नानै लादों। दानिया 5 नाम्बाराव दङ फोरोंसोलों आगजु, जायखौ होनदों टिचिं लार्निं मेटेरियेल। बेखौ नोंथाङा बे आयदाखौ लानानै फोरोंफैनायाव मा फोरोंसोलों आगजुफोर लाबोदों बेखौ नोंथाङा बाहाय लिरनानै लानो नांगोन। जेरै आंनि गोनांथि बादि लाबोनायाव गोसोम बर्ड माने ब्लेकबर्ड, बे थाखो खथायावनो थाखायो, अब्लाबो आंजों बाहायजानायखाय बेखौ लिरनांगोन। चक, डास्टार, फरा बिजाब, सावगारिनि चार्ट, जाय आयदाजों सोमोन्दो दं बे आयदानि सावगारिखौ लाबोफानाय, जेरै मेप आरो गुबुन गुबुन थाखोनि सावगारि जानो हागौ, दिन्थि लावथि बायदिफोर। बेनि उनाव 6 नाम्बाराव दङ नै आगु गियान आनजाद। बे आगु गियान आनजादाव जाहैगोन जोंहा जे नोंथांनि फरायसाया बा जोंनि फरायसाफोरा अक्क'फान एबा द्राघिमाफानफोरनि सोमोन्दै सिगांनि फरायावनो एबा सिगांनि थाखोफोराव एसेबाबो गियान मोनबोबाय, थाखो 7 जाफैलायनायलाय। ओंखायनो बेयाव आगु गियान आनजादा गथ'फोरनियाव एसे थाखागोन। बेनिखायनो आं बेयाव लिरनाय जादों फरायसाफोरा द्राघिमा आरो अक्क' हांखोनि सोमोन्दै सिगांनि थाखोआव एसेब्लाबो गियान मोनबोखादों। दा बेखिनि बे मोनसे सिगांनि आयदा एबा सिगांनि खलबाव जोंनिया फरा बिथांखि बानायनायाव बेनो जागोन। बेनि उनाव लोगोफोर जोंनिया फैगोन नैबेबादि, बे जाहैबाय लाहार फाहार खालामनाय एबा प्रिपेरेसन एबा लाहार फाहार खालामनायनि बेलायाव जोङो गिबियै मा खलब राननानै लानांगोन। सिगाङावनो मोनसे खलब, बे खलबखौ राननानै लानांगोन खातायाव सिन बोनानै। बेनि उनाव फोरोंनां आयदा, बेनि मोनसे बाहागो। बेनि उनाव थोंजों थांखिफोर, बेनि मोनसे बाहागो। दानिया बेनि उनाव फोरोंगिरिनि हाबा, बे मोनसे। बेनि उनाव फरायसानि हाबा, बे मोनसे। फोरोंसोलों आगजुफोर, बेनि मोनसे। आरो सोलोंनायनि फिथाइ, बे मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै, मोनबा, मोनद', मोनस्नि खथाखौ जों बोनानै लानांगौ। खलब, बेनि उनाव खलबा जाहैबाय जों मा खालामनो नागिरदों बे पेजआव एबा बे खोलोबाव, बेखौ लिरनांगोन। माने लाहार फाहार एबा प्रिपेरेसन खालामगोनखाय बेखौ लाहार फाहार लिरनांगोन। बेनि उनाव फोरोंनां आयदा, नोंथाङा मा आयदाखौ लानानै फोरोंनो नागिरदों बेखौ बाहाय लिरनो नांगोन। जेरै आं लिरदों अक्क'फान, अक्क' हांखो, द्राघिमाफान आरो द्राघिमा हांखोफोरखौ मिथिहोनो एबा मिथिहोनाय, बे आयदाखौ लानानै आङो फोरोंनो नागिरदों। बेनि उनाव थोंजों थांखिफोरा जागोन नोंथाङा बे आयदाखौ लानानै फोरोंनानै मा मोनसे थांखि लादों, थोंजोङै मा मोनसे थांखि दङ, गथ'फोरनो मा होनो नाजादों बेखौ नोंथाङा बाहाय लिरनो नांगोन। ओरै आं लिरदों अक्क'फान, द्राघिमाफान, अक्क' हांखो, द्राघिमा हांखोफोरखौ सिनायथिनाय, बेनि दाथाय आरो आखुथायफोरखौ फोरमायनानै होनाय आंनि बे थोंजों थांखि। बेनिखायनो बे जागोन। दानिया बेजों एखेयैनो
गोरोबनाय फोरोंगिरिनि हाबायाव लिरनांगोन। नोंथाङा फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि मावख'निफ्राय थाखो खथायाव माबादि अबस्थाजों हाबफैगोन बेखौ हाबफैजेननायनिफ्राय लानानै लिरनो नांगोन। जेरैहाय आं लिरदों, सम जानाय लोगो लोगो आं फरा आरो थाखोजों सोमोन्दो थानाय फोरोंनां आगजुफोरखौ लानानै गोजोनै थाखो खथायाव हाबगोन। थाखोनि फरायसाफोरा मान जासिनायाव मान जासिफिननानै गोजोनै जिरायनो थिनगोन। बेनिफ्राय थाखोखौ सोरगिदिं नायगिदिंगोन आरो आब्रुथिनि थाखो खथा दागोन। बेनिफ्राय फोरोंनां आगजुफोरखौ थागथियारि खालामगोन। सावगारि चार्टखौ इन्जुराव सैगोन। दा बेयाव मा जादों, नोंथाङा हाबफैजेननानै फरायसाफोरा रिसपन्स होनायाव नोंबो फिन रिसपन्स होनानै बिथांमोनखौ मासियाव जिरायनो थिनगोन आरो स्कुलनि थाखो रुमनि सोरगिदिं नायफिनगोन। माबाफोर उल्थां फाल्थां जाना दं नामा, गथ'फोर बा रुम सिबाखै नामा, दरजा खोरखिफोरा माबायदि दङ, ब्लेकबर्डफोर माबायदि दङ बेखौ नायफामनाय बेयाव थागोन। दा नोंथांनि बे हाबानि फिन महरै फरायसाफोरा मा मावगोन बेखौ ओरैजाय फरायसानि हाबायाव सिदायैनो लिरनांगोन। फरायसाफोरा आंनो मान होना आंनि बुंनाय बादि आब्रुथियै जिरायगोन आरो इयुनाव थाखो खथा साखोन सिखोनै लाखिनो थियारि जागोन। माने नैबाव थागथियारि लाखिनो थाखाय, साखोन सिखोन लाखिनो थाखाय आं बुंदोंमोन जागोन। ओंखायनो बेयाव फरायसाफोरा बाहागो लागोन। बेनि उनावहाय ओरैजाय फोरोंसोलों आगजुफोरनि गेजेराव लिरगोन। नोंथाङा थाखो खथायाव लानानै हाबहैनायफोरखौनो लिरनांगोन। गोसोम बर्ड, चक, डास्टार, फरा बिजाब। दाना बेनिफ्राय सोलोंनायनि फिथाइ, बेयाव फरायसाफोरा मा मोनदों बेखौ लिरनांगोन। नोंनि बे हाबाजों, जोंनि बे खोन्दोसे हाबाजों मा मोनगोन? मान होनो रोंनाय, बोसोन फालिनो हानाय आरो आब्रुथिनि गियान मोननाय। बे मोनथाम सोलोखौ एबा फिथाइखौ बिथांमोना मोनगोन। बेनि उनाव ओरै गाहायाव फैफिनदो। थोंजों थांखियाव मोनसे मा लादों जोङो? बेनि उनाव आगु गियान नायनाय एबा फरायसाफोरा मा दङ, आयदानि सायाव एसे गियान दंना गैया बेखौ आनजाद नायनो थाखाय आगु गियान नायनाय। बेनिफ्राय फोरोंगिरिनि हाबा, आं मा खालामगोन? फरायसाफोरखौ गोसो बोनो थाखाय आं माखासे सोंलुफोर सोंगोन। बे सोंलु बायदियै सिगाङाव दं, आयदाजों सोमोन्दो गोनां, बुहुमा माबेथिं गिदिङो? फिनगोन फरायसाफोरा ओरैजाय आगदाथिंजाय फारियै सोनाबनिफ्राय सानजाथिं। मानसावगारिनि गोजौ बाहागोआ मा दिग जायो? नैथि सोंनाय। फिनगोन सा दिग जायो। बेनि उनाव थामथि सोंनाय, नोंसोर सम एबा घरि नायनो रोङो ना? फिनगोन रोङो। ब्रैथि सोंनाय, बुहुमनि महरा माबायदि? फिनगोन दुलुर। दा बेबायदि नोंथांमोना आयदानि सायाव आगु गियान आनजाद नायनाय कुइसन सोंनो हागोन आरो। बेनि उनाव ओरैजाय सोलोंनायनि फिथाइ महरै बिथांमोनहा मोनगोन गियान आरजिनानै लानो हानाय। दानिया फैफिनदो फोरोंगिरिनि हाबायाव आं मा खालामफिनगोन? बे सोंखांनायनि उनाव आगु गियान आनजाद लाखांनायनि उनाव फोरोंनो लानाय फरानि मुंखौ बर्डआव लिरनानै दोनगोन आरो फरायसाफोरखौबो खाथायाव लिरनानै लानो थिनगोन आरो गोसोआव लाखिनो थिनगोन। बेनिफ्राय आं फराखौ आबुङै बेखेवनो एबा थाखोखौ आबुङै लानो थाखाय आवगायगोन। बिनि थाखायनो आं फरानि टाइटेलखौ बर्डआव लिरनानै दोनगोन। नोंथांमोनाबो दोनगोन आरो बे बर्डआव लिरनानै दोननाय टाइटेलखौ फरायसाफोरखौ लिरनानै लानो थिनगोन आरो गोसोआव लानो थिनगोन आरो बेजों लोगोसे फरा बिजाबखौ बोलाना लानो थाखाय खावलायगोन। लोगो लोगो फरायसाफोरा मा खालामगोन? फरायसाफोरा फरा बिजाबखौ बोलाना लागोन आरो आंनि बुंनाय बायदि खाथायाव लिरना लागोन आरो गोसोआव लानो नाजागोन। दाना बै बर्डआव लानाय टाइटेलखौ एबा फोरोंनो लानाय आयदानि टाइटेलखौ बिथांमोनाबो लिरनानै लागोन फरायसाफोरा आरो गोसो होनानै खोनासंगोन। लोगोसे फराखौ मा लादों दिनै बेखौ गोसोआव लागोन। दानिया नैबे फोरोंसोलों आगजुनि गेजेराव आं जे मा आगजुफोर बाहायखो बेखिनि समाव बेखौ लिरनो नांगोन। जेरै आं बर्डआव लिरनायाव बर्ड लादोंमोन, चक लादों, डास्टार लादों, बेखौ आं बाहाय लिरदों। दाना बेखिनिजों माखौ मोनगोन? फरायसाफोरा बेखौ सोलोंनायनि फिथाइ महरै लिरनांगोन बाहाय गियान बुजिनाय। अब्ला बे नैथि खोलोबाबो जोबनानै थांबाय। दानिया फैदो थामथि खोलोब। थामथि खोलोबावबो एखे रोखोमनि दहायनि नैथि खोलोबजों लोगो थानाय बादि नैबे टेबोला गोरोबगोन। जेरै खोलोब, फोरोंनां आयदा, थोंजों थांखिफोर, फोरोंगिरिनि हाबा, फरायसाफोरनि हाबा, फोरोंसोलों आगजुफोर, सोलोंनायनि फिथाइ, बे गासिबो एखेयानो थागोन। दानिया नाथाय खालि सिङावनि आयदा बाहागो एबा सिङावनि हाबाफारिया गुबुन गुबुन जागोन। बे हिसाबै खलबाव जोङो बे बिलाइ एबा बे आयदायाव जों मा खालामगोन? बेखौ बिलाइनाय एबा प्रेजेन्टेसन होगोन। बे प्रेजेन्टेसन एबा बिलाइनाय जागोन बाहायनो ओंखायनो खलबाव। बेनि उनाव फोरोंनां आयदाया दहायनिजों एखेफ्रामानो जागोन। नों माखौ फोरोंनो नागिरदों बेनो फैगोन बाहाय। जेरै अक'फान, अक' हांखो, द्रागिमा फान, द्रागिमा हांखोफोरखौ मिथिहोनाय
एबाराव आबुङै बेखेवाव प्रेजेन्टेसनाव आबुङै बेखेवनानै फोरमायनो लागोन आरो एखेयैनो थोंजों थांखियाव मा जानो हागौ अक' हांखोनि द्रागिमा फाननि अक' फाननि आखु आरो दाथायफोरखौ बेखेवनानै होनाय फरायाव थानाय बादियै फोरमायनाय बादियै द्रागिमा फान अक' फान बायदिसिनाफोरनि आखु आरो थाथाय बायदिसिनाफोरखौ फोरमायनानै होगोन। दा नोंथांनिया गुबुन मोनसे आयदा लायोबा बेजों सायाव सोनारगोन आरो दानिया फोरोंगिरिनि हाबायाव अब्ला जों मा खालामगोन बेखौ नायलांदो। फरा फोसावखांनायनि उनाव आं फरायसाफोरखौ गाव गावनि फरा बिजाबनिफ्राय सोलोंनांगौफोरखौ सायख'ना लानो थिनगोन। माने फरानि सिङाव थानाय साबटाइटेलफोरखौ नायफानो थिनगोन आरोखि। बेनि उनाव फराखौ गोरोन्थि गैयाजासे फरायनानै बुजायगोन। आङो बेनि उनाव मा खालामगोन फराखौ फारि फारि फरायनानै बुजायनानै होगोन। फरायसाफोरखौबो सानैसो फरायहोगोन। बेनिफ्राय अक' फान बेनि आखु द्रागिमा फान बेनि आखु आरो अक' हांखो द्रागिमा हांखोफोरखौ गुवारै बे खेबाव आङो फराय बुजायनानै होगोन। बेनिफ्राय अक' फान आरो द्रागिमा फाननि थाथाय आरो दाथायफोरखौबो सावगारिजों फोरमायनानै होगोन। दा फरायाव थानाय सावगारिजों आरो आंनि लाबोनाय फराजों सोमोन्दो गोनां सावगारि चार्टजों गोरोबहोनानै बेखौ आं बे खेबाव मोजाङै बेखेवनानै होनाय जागोन आरो अब्ला बे समाव फरायसाफोरा मा खालामगोन फरायसाफोरा गोसो होना खोनासंगोन। फरायसानि हाबायाव बे जागोन फरायसाफोरा आब्रुथियै फरायगोन। फरायनो थिननायाव सानैसोआ फरायगोन आरो बेनि उनाव फरायसाफोरा गोसो होना खोनासंगोन। आं बुंनाय बादि जेसेबां बुजायदों बेखौ मोजाङै खोनासंगोन आरो दा बे समाव आं बाहायफादोंमोन फोरोंसोलों आगजुनि गेजेराव बेखौ लिरदों फरा बिजाब चक डास्टार बर्ड सावगारि आरो दिन्थिनाय लावथि। बेजों मा मोनगोन सोलोंनायनि फिथाइ महरै फरायसाफोरा आयदानि सायाव गियान मोनगोन। दानिया बेनि उनावहाय मा खालामगोन आङो हारोंथाइ दिहुनगोन प्रफिसियेन्सि दिहुनगोन। हारोंथाइ दिहुननायनि बेलायाव ओंखायनो मा होनदों फोरोंनां आयदानि गेजेराव आं हारोंथाइ दिहुननाय होदों। बेनि उनाव हारोंथाइ दिहुननायनि थांखिया मा जागोन आंना आबुं गियान होनाय फरायसाफोरखौ आबुं गियान होनाय। दा बेखौबो हारोंथाइनि थाखाय आं मा खालामगोन होनदों फोरोंगिरिनि हाबायाव हारोंथाइनि थाखाय आं अक' हांखोखौ सिनायथिना बेखेवनानै होसारगोन। बे आंनि आयदाजों सोमोन्दो थानायखाय आं बेखौ खाबुखौ मावगोन। नैथियाव मा खालामगोन अक' फाननि थाथाय आरो दाथायखौ गुवारै फोरमायगोन। बेयाव नैथियाव आङो आंनि आयदाजों सोमोन्दो थानायखाय बेफोरखौ मावलांजोबगोन। थामथियाव द्रागिमा हांखोखौ सिनायथिना बेखेवनानै होगोन। ब्रैथियाव द्रागिमा फानखौ थाथाय आरो दाथाय बायदियै गुवारै फोरमायगोन आरो बाथियाव गुदि द्रागिमा हांखो आरो गुदि अक' हांखोखौ मिथिहोगोन। दा बे बेलायाव नोंथांमोननि आयदानि सायाव सोनारनानै बियो गोबांथार जानो हागौ एबा गुबै आयदाफोरखौ नोंथाङा फोरमायनायखौनो बेयाव हारोंथाइ हिसाबै होनो हायो। बेनि उनाव आं बे फोरमायनायाव फरायसाफ्रा मा खालामगोन फरायसाफ्रा आब्रुथियै खोनासंनानै लागोन। ओमफ्राय बे समाव आं मा आगजुफोर बाहायदों फोरोंसोलों आगजुफोर बेयाव दङ नैथिंजाय फरा बिजाब सावगारि दिन्थि लावथि बे थागोन आरो बेनि उनाव सोलोंनायनि फिथाइ एबा आंनि बे हाबाफारिजों बे खेबाव मा मोनगोन फरायसाफोरा आयदानि सायाव आबुं गियान मोननो हागोन। दा बे आरोखि लोगोफोर दा बे समाव नोंथांमोनहा सम थायोब्ला नैबाव मा खालामनो हागोन हारोंथाइ दिहुननायनि थाखाय बे गेजेर खोन्दोआव माखासे सोंलुफोर बुजायनायनि सायावनो माखासे बुजायखांलांनायनि सायाव माखासे सोंलुफोर सोंनानै फरायसाफोरखौ एटेनसन लाहोनो थाखाय हाबाफारि लानोबो हागौ आरो लोगोफोर बेखिनि। दानिया फैदो ब्रैथि एबा जोबथा खोलोबाव। जोबथा खोलोबनि थाखायबो फारिलाइनि थाखो राननाया एखेयानो थायो जेरै खोलोब फोरोंनां आयदा थोंजों थांखिफोर फोरोंगिरिनि हाबा फरायसानि हाबा फोरोंसोलों आगजुफोर आरो सोलोंनायनि थांखिफोर बे एखेयैनो थागोन। दानिया सिङावनि आयदाफोरा सोलायगोन। बे समाव फोजोबगोन एबा थाखोआ जोबनायनि समफारियाव फैगोन जोबनायनि समफारियाव फैगोन। बिनिखायनो मा खालामगोन खोलोबाव बे फोजोबनाय आरोखि कनक्लुजार बेयाव मा जागोन फोजोबनाय। ओंखायनो बेनिफ्राय फोरोंनां आयदाया मा जानो हागौ जोबनोसै थाखो लाखांनायनि उनाव क्लास लाखांनायनि उनाव थांनोसै बेलायाव जों मा खालामगोन बेखौनो बाव लिरनांगोन आरो बेयाव मा लिरनांगोन जोङो न'नि हाबा हरगोन आरो न'नि हाबा हरगोन फोरोंनां आयदा न'नि हाबा हरनाय। दानिया न'नि हाबा हरनाया मा थांखिजों हरदों बेखौ थोंजों थांखियाव लिरनांगोन गोख्रों खालामनाय आयदानि सायाव रोंनायखौ गोख्रों खालामनाय फरायसाफोरखौ ओंखायनो गोख्रों खालामनाय। बे फोरोंगिरिनि हाबायाव अब्ला मा जागोन बाव हारोंथाइ होखांनायनि उनाव आं सोलोंनायखौ गोख्रों खालामनो थाखाय न'नि हाबा हरगोन। न'नि हाबानि सोंलुफोरखौ बर्डआव लिरनानै होगोन आरो फरायसाफोरखौ लिरनानै लानो थिनगोन। दा बेयाव बे हाबाया जागोन ओंखायनो बेखौ
लिरबाय, बिनि उनाव सोंलुफोरखौ बर्डआव लिरनायखौ फोरमायबाय। जेरै मोननैसो बुहुमनि गासै द्राघिमा हांखोनि अनजिमाया बेसेबां क्लास लानायाव मोनबाय नालाय बेखौ सोंनाय जाबाय। बेनिफ्राय नैथियाव सोंदों अक्क' हांखोफोरा माबोरै थायो। बे थामथियाव सोंदों आं गुदि द्राघिमा हांखोआ बेसेबां डिग्री खना। ओमफ्राय ब्रैथि सोंदों द्राघिमा हांखोआ गुबुन मोनसे द्राघिमा हांखोसिम बेसेबां जानथाइसिम गोसारना थायो। बे मोनसे सोंदों, गासै मोनब्रै सोंदों। बेनि उनाव बे समखिनियाव फरायसाफोरा मा मावगोन बेखौ लिरदो। ओरै फरायसानि हाबायाव फरायसाफोरा गाव गावनि खातायाव लिरना लागोन आरो फिननाय लाबोनो थाखाय थियारि जागोन। फोरोंगिरिनि बुंनाय बादि बा आंनि बुंनाय बादि सोंलुफोरखौ लिरनानै लागोन आरो अखानायै बा उननि क्लासाव लिरना लाबोनो थाखाय थियारि जागोन एबा बुंगोन आरो। दा बे समाव आं मा मा फोरोंसोलों आगजु बाहायदों बेखौ ओरैजाय लिरदों। जेरै बर्ड, चक, डास्टार लिरनाय समाव आं बाहायनाय। दा बेनि गेजेरजों फरायसाफोरा मा मोनगोन? गियान मोनगोन आरोखि। बिजाब सोंलुफोरखौ लिरनानै लाबोयोबा ओंखायनो सोलोंनायनि फिथाइयाव आयदानि सायाव गियान मोननायखौ लिरगोन। दानिया फ्राय फैदो ओरैजाय फोरोंनां आयदायाव। बिनि उनाव मा खालामगोन? बुजायफिननाय। फोरोंनां आयदाया बुजायफिननाय। बे बुजायफिननाया मा जागोन? दा मिथिगोन। दानिया थोंजों थांखियाव मा जागोन? गोसोआव रोखासिन खालामनाय। क्लास लाखांनायनि उनाव जों थांनोसै समाव फिडबेक, जों दि मा क्लास लादों बेखौ खनसेनो टिमखौ आयदानि सायाव टिमखौ जों गुबै बाथ्राफोरखौ खनसे थांनोसै समाव फिन सर्टलि जोबोद गुसुङै बुजायफिनलांनो नांगौ। ओंखायनो बेखौ बे समखिनियाव बाहायनाय जादों। जेरै आं लिरदों, बेनिखायनो न'नि हाबा लिरखोखांनानै आं आयदानि गुबै बाहागोखौ खेबसेयैनो सुंथाबै बुजायना होफिनगोन। माने मा होननाय जादों? गासै क्लासखौ लाखांनायनि उनाव थांथारनोसै समखिनियाव आङो बेखौ आयदानि सायाव मा मा बुजायलांखो दिनै, बिनि गुबै गुबै बाथ्राफोरा मा, बेखौ आं फिन फरायसाफोरनो फोरमायसिगोन। जाहाथे फरायसाफोरनि बे 45 मिनिट सम लाला क्लास लानायाव गुबै गुबै बाहागोखौल' गोसोआव फिन फैफिनो आरो गोसोआव रोखासिन थायो बेनि थाखाय आरो। अब्ला फरायसाफोरा मा खालामगोन? बे समाव फरायसानि हाबायाव दङ फरायसाफोरा गोसो होनानै खोनासंगोन। ओमफ्राय आं बाव फोरोंसोलों आगजु बाहायासै, खनसेनो लेक्सार होलांनाय बायदि जानायखाय ओंखायनो बाव जेबो लिरला। ओमफ्राय सोलोंनायनि थांखिफोराव फिथाइयाव मोनगोन गियान मोननाय मोनगोन। बे दानिया ओरैजाय जोबनायाव थाखो मा जानोसै? फोरोंनां आयदायाव थाखो नागारनाय। अब्ला गासिबो जोबजोब्बाय, थाखो खथानिफ्राय ओंखारलांनोसै। बेनिखायनो बे जाबाय थोंजों थांखि गैला, ओंखारलांनायानो जाबाय। फोरोंगिरिनि हाबायाव मा फैगोन? सम जानाय लोगो लोगो आं बर्डखौ स्राङै फुगारस्रांगोन आरो गासैबो फोरोंसोलों आगजुफोरखौ लाफिननानै गोसो गोजोनै फरायसाफोरनो गाहाम हामलायनाय जासिना थाखोनिफ्राय ओंखारबोगोन। दा बे समाव आङो गासैखौबो थाखोखौ मोजाङै साफा खालामस्रांनानै बर्डफोरखौ मोजाङै क्लिन फुगारस्रांनानै जोङो फोरोंसोलों आगजु बिजाब लांनाय मा लांनाय गासैखौबो आखाइयाव ज' लाबोफिननानै थाखोनिफ्राय फरायसाफोरखौ गोजोननाय बावना ओंखारबोगोन आरो। बेनि उनाव फरायसाफोरनि हाबाया मा जागोन? बेखौ फरायसाफोरनि हाबायाव लिरनांगोन। फरायसाफोरा मा खालामगोन? फरायसाफोराबो आंनो फिन मान जासिना बिदाय हरो आरो आब्रुथि जिरायगोन। अब्ला मा जागोन? फरायसाफोराबो जों ओंखारबोबा, फोरोंगिरि ओंखारबोबा बिदाय हरनानै गोजोनै जिरायनानै थागोन आरो। दानिया बे समाव आं मा बाहायदोंमोन? बर्ड फुगारस्रांनायाव डास्टार बाहायदों, ओंखायनो बेखौ डास्टार लिरनाय जाबाय। बेनि उनाव बेनि गेजेरजों मा मोनगोन? फरायसाफोरा जोबथारनायाव फैनायाव मान होनो रोंनाय एबा गियान मोननाय बे थागोन आरोखि। अब्ला लोगोफोर, बेखिनि लेसन प्लान लिरनाया जेबो गैया। बेनो आं दा जेखौ फोरमायदों बेजोंनो थांब्लानो नोंथांमोनाबो लिरनो हागोन, जेबो जेंना नङा। आरो बे आंनि फोरमायनाय बादिनो नोंथांमोनाबो नोंथांनि आयदानि सायाव गुबुन गुबुन आयदाफोरखौ सायख'ना लाना बेबायदिनो खालामोब्लानो लेसन प्लाननि हाबाया जाफुंबाय होननानै आं सानगोन। अब्ला लोगोफोर, आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक खालामदो, जाहाथे थुलुंगा होनानै आं बेबायदिनो जाबादाजा नोंथांमोननि खाथियाव हाबाफारि दैखांबाय थानो हायो। गोजोन्थों।